प्रमोद बर'नो भट दाहो दिफेन बर'नो भट दाहो एक नम्बर थगायो होनब्ला बर' जाथियाव प्रमोद बर' दिफेन बर' सेकेन्डआव ओमफ्राय बेथ' क्रिमिनेल मानसि माबाया उरखावग्रा ब्रह्मआ आहा पार्टी गैया बे नारेंखल बिफाङानो आंनि पार्टी बर' फरायसानि आइडियोल'जि आरो दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल पार्टीनि आइडियोल'जिखौ एखे मोनो। दिनैनि दिनाव प्रमोद बर'खौ फेजेननो हानाय जोंनि बर' हारियाव रावबो गैया। बिटिसि इलेक्सनाव प्रमोद बर'नि केन्डिडेटफ्रा मानो जेननो गोनां जानाय बिनि जसा दाबो गोदोबो हाग्रामाखौ बेसेबां राया नोंसोर मिथिगौ नामा? এই মা ভূমি আমার ভূমি হাগ্রামা খুন হয় गन्डगोल लागे ना शान्ति लागे को प्रमोद बर' आरो बिश्वजित बे सानैनि बिथोराव सोर देरहागोन? दिनैनि दिनाव प्रमोद बर'खौ फेजेननो हानाय जोंनि बर' हारियाव रावबो गैया। प्रमोद बर'खौ फेजेननो हायाबा थांनाय बिटिसि इलेक्सनाव प्रमोद बर'नि केन्डिडेटफ्रा मानो जेननो गोनां जानाय? थांनाय 2025आव इउपिपिएल सरकारनि जेननो गोनां हाबाफारिया जाहैबाय बिजेपिनि षड़यन्त्रआव इउपिपिएलआ जेननो गोनां जादों, नङाब्ला इउपिपिएलआ जेनामोन। दिनै आं रायजो राजाखौ बेखौल' मिथिहोहरनो लुबैदों दि जोंनि तामुलपुर समष्टियाव दा इन्डिया बिजाथि होदों बिश्वजित दैमारि सारखौ। दा नोंथाङा सोंबाय आंनाव प्रमोद बर' आरो बिश्वजित सानैनि बिथोराव सोर देरहागोन? आं बुंदों तामुलपुर समष्टियाव प्रमोद बर' सारखौ फेजेननो हानाय कुनु केन्डिडेट उजियाखै दिनैसिमाव। दा रायजोफ्रा बुंदों दे बिश्वजित सार खामानि मावनाय बायदि प्रमोद बर'आ 50%बो मावना देखायनो हायाखै, बिश्वजितआ जेरै खामानि मावदों बेबायदि प्रमोद बर'आ मावनानै देखायनो हायाखै होनना बुंदों। बिनि सायाव मा बुंगोन? बे बाथ्राखौ आं फोथाया, बा बे बाथ्राया फोथायथावबो नङा। प्रमोद बर'नि 5 बोसोराव दिनै खामानि मावनायखौ रायजो राजा गासिबो आइ आफायानो नुजोबदों। प्रमोद बर' सारा दिनै मा मावाखै, नाथाय मोनसे बाथ्राखौ आं बेखौनो बार बार बुंनो गोनां जागोन दि डेभेलपमेन्टनि खेथ्रआव एसे थालांदों। दिनै प्रमोद बर' सारा जातिखौ दिनै दिल्लीनि दरबाराव सिनायथि हैदों आरो बहुद सारा जातिनि थाखाय बियो दिल्लीनि दरबाराव लांनानै दोनहैदों। बिनि थाखायनो आं बुङो प्रमोद बर' सार बायदि सासे नेताखौ, जोंनि बर'नि सासे दैदेनगिरिखौ जों जेरैबाबो देरहासार होनांगौ। आरो आंथ' बुङो बिश्वजित दैमारि सारा बेयाव देरहानांगौ कुनु अंखआनो गैया। मानो होननानै बुङोबा जों बिश्वजित दैमारिखौ ससियेल मिडिया बहुद नुदों, दिनैल' नङा बहुद सारा जों नुबोबाय। जेब्लानाखि बिश्वजित दैमारि सारा बिपिएफ नागारनानै थांनो गोनां जादोंमोन, बेबो रिजन दं। माब्रै रिजन दं होनना बुङोब्ला जों बिपिएफनि सापर्टारफोरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों, जेब्लानाखि बिपिएफ सरकारा हाग्रामा सारा मोनसे अडिट लादोंमोन लिडारफोरनि सायाव, माने रायजो राजाया ससियेल मिडिया बुंबाय थाबाय बिपिएफआ बहुत केलेंकारि मावदों, नङा होमबा? बिनि सायाव अडिट लानायाव दिनै बिश्वजित दैमारि सारा अडिट होनो हायैनि थाखाय बियो बिपिएफखौ नागारनो गोनां जादों। जेब्ला बिपिएफखौ नागारो बिश्वजित दैमारि सारा, अब्ला बियो बिजेपि पार्टियाव थांनो थाखाय, अब्ला जोंहा माने इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स दंमोन। बिनि जाहोनाव बे बिजेपियाव थांनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लिडार बिथांमोनखौ आरो जोंनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमोद बर' सारखौ गाबै गाबै बियो खुलुमै आथिं हमनानै बुंदों आंखौहाय बिजेपियाव थोनहरनो थाखाय आरो दोनहैनो थाखाय। खिन्थु बेयावहाय दुलाराय फरायसा आफादनि आरो इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमोद बर' सार बिथांमोनहा मोनसे गोथौयै सावरायलायदोंमोन। सावरायलायनायनि गेजेराव मोनसे सिद्धान्त लादों बिसोरो, बिश्वजित दैमारि साराबो सासे बर'नि लिडार, मानोना बेबो फरायसा आफादाव मावनानै फैनाय। फरायसा आफादनि आइडियोल'जिया बेलेग आरो जाय हाथियार लानानै संग्राम खालामबोदों बिथांमोननि आइडियोल'जिया बेलेग। खिन्थु आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैनाया बेनो, दुलाराय फरायसानि आइडियोल'जि आरो दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल पार्टीनि आइडियोल'जिखौ एखे मोनो। मानो होनबा बैसिनि जातिया जाहैबाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय आरो बर' जातिखौ सिनायथि होनाय, थामोनथाय मोनहोनाय आरो जोंनि बिटिसिआव जेसेबां जनजाति दं खौसेयैनो लानानै खामानि मावनाय। दा बे बाथ्राखौ लानानै बिश्वजित दैमारि सारजों सावरायलायदोंमोन। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयावहाय माखासे सुक्तिबो दङमोन। जोंनि बिटिआर 2020आव एग्रिमेन्ट सुक्ति जानाय बे सान्थि सुक्तिनि माखासे मावनो गोनां इमप्लिमेन्टेसन बेखौ मावनो थाखाय बिश्वजित दैमारि सारखौहाय दायथ' होदोंमोन। नाथाय बिश्वजित दैमारि सारा बै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिथोन आरो प्रमोद बर' सारनि बिथोनखौ बियो इनकार खालामनानै बा मोनसे माने एक्सेप्ट खालामा लाबानो बिथाङा बिजेपियाव थानानै बिजेपिनिफ्राय बियो मोनसे स्पिकार महरै खामानि मावबाय थादोंमोन। दिनै खामानि मावनानै बिथांनाव मोनसेल' षड़यन्त्र दं, बिथाङा दिनै हारिखौ फोजोबस्रांनोसो लामा लादों। दिनै जोंनि लाइमोनफोरखौ बियो बे 5 बोसोराव गाव जेब्लानाखि आसाम एसेम्ब्लिनि सासे स्पिकार जानानै बियो गोजौ
थाखोसिम लांनांगौसोमोन बा मोजां बिथोन होनानै लामा देखायनानैसो होनांगौमोन नाथाय बे खामानिखौ बियो मावाखै गावनि माने लाब लाबानि थाखायल' बिथांमोनखौ बियो लाफानानै थगायनानै दोनदों दा आं बुंनो लुबैयो तामुलपुर जिल्लानि रायजो राजा आइ आफानो बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ मानोना दा फैगौ 9 थारिखआव नोंथांमोनहा ट्रेक्टरनि सावगारियावनो भटखौ थुनानै प्रमद बर' सारखौ देरहाहोनांगौ मानोना बिश्वजित सारा देरहायोब्ला जोंनि हारिया खैफोदाव गोग्लैगोन दा बिश्वजित दैमारि सारा बिजेपियाव खामानि मावनानै दिनै एनडिए एलायन्स बिपिएफजों माने एनडिए एलायन्सआव टिकेट मोनबाय दिनै टिकेट मोननानै बिथाङा तामुलपुर जिल्लाखौ गाग्लोबनो फैदों दिनै बे तामुलपुर जिल्लाखौ गाग्लोबनाया प्रमद बर' सारखौल' गाग्लोबनाय जायाखै बर' जाथिखौनो बियो गाग्लोबनाय जादों आं मिथिनो मोननाय बायदिब्ला बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ साबधान खालामो नोंथांमोना जाहाथे बिश्वजित दैमारिखौ तामुलपुर जिल्लानिफ्राय फेजेनहरो गेदेरमा सारमोननि बाथ्राखौ जोङो सावरायलायनानै जों मोनथिनाय नङा होमबा मोना दा जोबथारनायाव साननैसो सिगां प्रमद बर'आ बिश्वजित सारखौ माबा मोनसे बुंदों होननाय बाथ्राया मा बाथ्रामोन बे आं हारसिङै मिथिनाय बायदिब्ला आं हारसिङै बुजिनो मोननाय बायदिब्ला प्रमद बर' सारा बुंदोंमोन बिश्वजित सारखौ आदा नों बाव गेलेफैनाया बिराद गोरोन्थि जाबाय मानो होननानै बुङोब्ला नोंनि पलिटिकेल केरियारा बेयावनो जोबनो थांगासिनो दङ हायोब्ला नों बेखौ उथायफिन बे बाथ्राखौसो बुंदोंमोन प्रमद बर' सारा बिश्वजित दैमारिखौ फन खालायनायनि जाहोनानो जाहैबाय बिथाङा बेसेबांबा गोलाव बिपिएफ पार्टियाव खामानि मावनानै थांनाय मावलांनानै बिथाङा ससे समाव बिजेपियाव थानानै खामानि मावहैदों नङा होमबा बिजेपियाव खामानि मावहैनानै बिजेपिनि एजेन्डाया बेलेग बिपिएफनि एजेन्डाया बेलेग दिनै प्रमद बर' सारा बेखौसो बुंदों दि बिथाङा बहुत दिन फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादावबो थानानै फैबाय आरो बिथाङा डाइरेक्ट पलिटिकेल पार्टियाव बिपिएफआव जबदान जानानै बियो माखासे गोबां खामानि मावनानै थांबाय दा मावखांनायनि उनाव बिथाङा बिजेपियाव थानानैबो जोंहा 5 बोसोर स्पिकार जानानै खामानि मावदों दा बेखौसो प्रमद बर' सारा बुंदों दे फनजों बिथाङा बहुत दिन गोबाव जाथिनि थाखाय खामानि मावबाय दा बिथाङा प्रमद बर' सार बुंनाय बायदिब्ला बिथाङा दा धर्मनिसो सासे धर्मगिरिसो जानांगौ बा धर्मनि गामसा गाननानै ओंखारोब्ला बिथांखौ माने रायजो राजाया बाख्नायगौमोन रायजो राजाया दा बेखौल' लुबैदों बिश्वजित दैमारि सारा धर्मआव ओंखारनांगौ धर्मनि गामसा गाननानै धर्मखौ दैदेननांगौ माने बे बाथ्राखौसो माने प्रमद बर' सारा बुंदों आरो रायजो राजाफ्रा बुंसोलायदों प्रमद बर'आ जाथिनि खामानि मावनायनिफ्राय एसे गोजानाव थानानै धोरोमगुरु जायोबा साबसिन जागोन प्रमद बर'आ आरो समायो गामसा गाननानै बेरायोबा प्रमद बर'आ धोरोमगुरु जानो थाखाय समायो होननानै बुंदों बे नङा सार बे बाथ्राया उल्था बे बाथ्राखौ रायजो राजाया बुंदोंसो बिश्वजित दैमारि सारा धोरोमनि गुरु जायोब्ला धोरोमनि गामसा गाननानै धोरोमनि रायजोनि जोंनि जातिनि खामानि मावोब्ला मोजां जागोन होननानैसो बुंदों प्रमद बर' सारखौ बुङाखै जोंनो दा प्रमद बर' सारखौहाय बेयावहाय तामुलपुर जिल्लायाव फसंनाय खारना जाहैबाय बियो जातिनि थाखाय खामानि मावनो बहुद आद्रा दं जोंनि जातियाव दाबो गोग्लैसोनानै दङ दा बेखौ बोखांनो थाखाय जों प्रमद बर' सारखौ रायजोनिफ्राय आरो पार्टिनिफ्राय तामुलपुराव जेरैबाबो नोंथाङा दारायनांगौ होननानै नोंथाङा गसंनांगौ होननानै बिजाथि महरै फसंहरनाय जादों गेदेरमा सानैनि बिश्वजित आरो प्रमद बर' सारनि सायाव जों फंनैसो सावरायबाय जोंनि सावरायलायनायाव गोरोन्थि जायोबा बयनिसिमबो बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठन बा गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव जों निमाहा बिनानै दोननाय जाबाय भट दाहो बड'लेण्ड रायजो नाङा बुंग्रा दिफेन बर'नो भट दाहो बिटिसि गामि दानख'ग्रा दिफेन बर'नो भट दाहो बिटिसि गामि दानख'ग्रा दिफेन बर'नो भट दाहो 6 सिजन बिटिसि फोजोबग्रा दिफेन बर'नो भट दाहो प्रमद बर'नो भट दाहो प्रमद बर'नो भट दाहो दिफेन बर'नो भट दाहो बड'लेण्ड हारिनि रायजो राजाफ्रा नांगालनि सावग्रा भट हो बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफ्रा नांगालनि सावग्रा भट हो बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफ्रा नांगालनि सावग्रा भट हो प्रग्राम मन्थन जानानै गासिबो मिडिया पार्सनफोरखौ बरायनाय जाबाय आरो रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय दा जोङो बावैसो सिगां बारग' एबसुनि आफादगिरि दिफेन बर'नाव माखासे सोंथि जों दिखांदोंमोन नाथाय दिफेन बर' बिथाङा दिनैसिमबो जोंनो फिननाय होनाय जायाखै अदेबानि जोंनि बे सोंथिया बावैसो सिगांल' नङा जों सिगांनिफ्रायनो जों सोंबोदों दिफेन बर'नाव बिथाङा खिन्थु फंसे माने फिननाय जोंनो होआखै माने एराय थाबोदों बिथाङा जों प्रश्न खालामब्ला बिथाङा रिप्लाइ होनो नागारै गावनि मानसिफोरखौ गाज्रि कमेन्ट होनो फोरोंदों नंखाय खोथा बुंनानै जोंखौ गाज्रि बाथ्रा बुंदों खिन्थु जोंनि प्रश्ननि सायाव मोनसेबो पइन्ट
बिथाङा जोंनो रिप्लाइ होआखै दा रायजो राजा जानानै बयबो दिनैसिमबो बेनाव माने सोंनो लुबैयो आरो रिप्लाइ मोनजानो लुबैयो दा दिफेन बर' बिथाङा दिनै इलेक्सनाव ओंखारदों बिटिसिनि फैगौ जानाखि एसेम्बलि इलेक्सन बे एसेम्बलि इलेक्सनाव बिथाङा कन्टेस्ट खालामगोन उदालगुरिनिफ्राय दा बे समाव रायजो राजाफ्रा बिनिफ्राय मिथिनो लुबैयो जे नों मा मावनानै रायजो होनो नागिरदों नोंनि थांखिया मा नों जोंनो मा मावबोआमोन मा होबोआमोन बे बाथ्राखौ सोंनो लुबैयो दा दिफेन बर'आ गाव बुंदों जे 25 बोसोर बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों बर' जाथिनि थाखाय मावबोदों होनना बुंदों खिन्थु दिफेन बर'आ 25 बोसोर जानाखि मावदों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बियो राजनिथि हान्जा बादि बियो बाहायबोदों आरो राजनिथिनिसो बे खामानि मावबोदों हारिनि मोनसेबो खामानि मावाखै हारिनि मावनायनि बेहा खुनु रेकर्ड गैया बेखायनो बिथाङा जे बुंदों 25 बोसोर जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों बे बाथ्राखौ बुंदों बे नंखाय बे खुनु सेक्रिफाइस खालामाखै जाथियाव बे कन्ट्रिबिउसन जेबो गैया आरो लोगोसे बे बुंदों बे पलिटिक्सआव गोदानथार होनना बे गाव बुंना लादों दासो गोदान माने पलिटिक्सआव जइन जादों इउपिपिएलनि जानानै बे इलेक्सन गेलेखादों होनदों खिन्थु जों बुंनो लुबैयो दिफेन बर'आ राजनिथियाव गोदान नङा बे गागु पलिटिसियान बे 25 बोसोर जानाखि जाथिनि सेक्रिफाइस खालामदों होनना बुंदों बेयाव राजनिथिनि नेता हिसाबै बे खामानि मावदों बे गागु पलिटिसियान बे गागु पलिटिसियान आरो 25 बोसोराव बे जाथि थगायनाय जाथिनि गाज्रि मावनाय बेखौल' मावदों बिसोरो राजनिथिनि खामानि मावनानै माने बिटिसिनि जायनाखि सुक्ति बे बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो थाखाय बिसोरो 2005निफ्राय जा इलेक्सन जाबोदों बे समाव हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामबोआखै मदद होबोआखै बरंस बिनि बेरेखा थांनानै बिटिसिनि बेरेखा बिसोर खामानि मावबाय थादों दा बेबादिनो जों थांनाय बाराव जानाखि प्रश्न खालामदोंमोन बे प्रश्नखौ जों दिनै आरोबाव बुंफिननो लुबैदों जे दिफेन बर'आ दुलाराय फरायसा आफादनि माने आफादगिरि जानाय समाव बिथांमोना बड'लेण्ड रायजो नाङा होननानै माबोरै सुक्ति खालामना लाबोदों बे बाथ्राखौ दिनै बिथाङा जवाब होनांगौ बे बिथांमोननि नैबे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियावनो दङ जे बड'लेण्ड रायजो नांला होननाय बे इन्ट्रडाक्सन लिरनायावनो दंथारो सिगाङावनो बयनिबो सिगाङाव दङ अब्लासो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ रायजो राजानि सिगाङाव बयनिबो सिगाङाव बुंबोदों जे जोङो जुदि गेरेमसा बर' माहारि जानांगौबा जोंनो बड'लेण्ड रायजोखौ नांथारगोन आरो बड'लेण्ड रायजो मोनागौमानि जों गेरेमसा रायजोखौ मोननो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु दिफेन बर'मोना माबोरैहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ बिनि बेरेखा मारै बड'लेण्ड रायजो नाङा होनखो दा बिनि दायआ बेसेबां गिदिर रायजोफ्रा बिसार खालाम बेसेबां गिदिर अपराधि बियो बे जाथिखौ फाननाय जादों जाथिखौ थगायनाय जादों बे अखल बड'फाखौ थगायाखै बर' हारिखौनो थगायनाय जादों बोरै रायजो नाङा होनना बुङो आरो मोनसे बाथ्राखौ बेयावनो जों बुंजानो लुबैयो आरोबाव बिसोरो बड'लेण्ड रायजो बिनानै बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बर' रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिनि थैनि सहि लानानै बिसोरो मेमन दामहैदों दा बे थैनि सहि लानानै मेमन दामहैनाय बे दिफेन बर'मोना माबोरै दिनै थैनि सहिखौ लांनानै बड'लेण्ड रायजो नांला होनबोखो बे प्रश्नखौ दिनै दिफेन बर' जोंनो रायजो राजानो होबावनांगौ आरो बेजों लोगोसे नैबे बिटिआर सुक्तियाव दंबायो जों जावले जावले सोंदों जे नोंथांमोनहा बोरै बे जोंनि बिटिसि मोनखानाय सिक्सिडुल बे सिक्सिडुल जानाय बाउन्डारि 3049 गामिजों मोनसे सिमा ख्रो ख्रो जाखाबाय आरो बुंनो थाङोब्ला जोङो बेनो जोंनि थैस' थांस' भबिष्यताव बेनो जोंनि बड'लेण्ड रायजो जासिगोन बारायबा बारायबाय सिमाया आरोबाव खिन्थु बारायाबाबो बेनो जोंनि बड'लेण्ड रायजो जाखाथाबाय बेनो जोंनि थैस' थांस' दिनै बे सिमाखौ दिफेन बर'मोनहा गामि दानख'नांगौ होननानै नोङो 3 नम्बर साबक्लस 2 बिटिआर सुक्तिनि बे लिरनानै लाबोदों बे बेसेबां गिदिर अपराध बियो नोंनि मोनखानाय गामिखौ बोरै मोनखानाय रायजोखौ बोरै दानख्लाबनांगौ होननानै लिरना लाबोनाय मानसिनि दायआ बेसेबां गिदिर रायजो राजाखौ बिसार खालाम दिनै बेखौ दिफेन बर'आ जोंनो मोनसेबो रिप्लाइ होनो हाया रायजोनि सिगाङाव फंसे खोथा बिसोर क्लियारिफिकेसन हाया दिफेन बर'आ दिनै जवाब हो आरो बे जवाब होनो हायाबा रायजो राजाफ्रा बेनो भट दाहोन रायजोफोर आरो बे माने थगायसुला मानसि बेयो बेनो भट नाङा जों बेखौ मिथिखाबाय दा बेखायनो आरो मोनसे आं सोंबावगोन बिसोरो दिफेन बर'मोना बुंदों डिसि पावारखौ जों बिटिआर सुक्तिजों मोनबाय एसपिखौबो जों मोनबाय पार्सियेलि जों मोनबाय बिसोर बाहायहाबाय जों होनना बुंदों खिन्थु रायजोफोर बिराद गिदिर थगायनाय बियो मिसा खोथा जों माने जावले बिसोरनाव सोंबाय थादों आगोलावबो बुंबाय थादों जे नोंसोर बे 4.6 बिटिआर रेकर्डनि बे 4.6आव नोंसोर लिरदों डिसिनो पावार हरनाय बाथ्राखौसो लिरदों डिसिनो पावार हरनाय बाथ्राखौसो बुंदों दा जार फले डिसिनो पावार हरनाय बाथ्रा बुंनायनि उनावनो प्रमद बर'आ जेब्ला बिटिआरनि चिफ जायो बे समाव 16था डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हरनो गोनां जादों बियो दा अब्ला मानो नोङो बिटिसिनि सिक्सुवेलि खमथाखौ जेराव बिटिसिआनो मावफुंनांगौ आरो डिसिआ जेराव माने बिटिसिजों सोमोन्दो गैया बे आसाम गभर्नमेन्टसो माबोरैहाय नोङो डिसिनो बिटिसिनि गोहोखौ नों 16था डिपार्टमेन्ट हरखो मारैहाय नों लिरना लाबोखो जे डिसिफोरनो पावार हरगोन होननाय बेसेबां थगायनाय बे रायजोफोर बेसेबां थगायनाय बियो सिक्सुवेल बिटिसिखौ सिफायनायनि बे षड़यन्त्र बियो दिफेन बर'फ्रा मानो बेखौ मावखो दा बिनि जबाबखौ जोंनो होनांगौ रायजोफोर दा जों बेफोर बाथ्राखौ जों दिफेन बर'नाव सोंबाय थादों आरो इउपिपिएलआव सोंबाय थादों प्रमद बर'नाव सोंदों जोङो उरखावग्रा ब्रह्मनाव सोंदों जोङो दा बिथांमोनहा जोंखौ खुनु दिन मोजाङै रिप्लाइ होनो हायाखै दा बिनि बादै हा हुनि जाय खमथा बेखौ आसाम गभर्नमेन्ट हरनाय बे मोनसे खोथा जाबाय आरो मोनसे आं सोंबावनो लुबैदों दिनै
माने 9.4 बिटिआर सक्तिनि बेयाव एनडिपिनि जानाखि माबाफोर केदारफोर नान हाइनास केस गोनां बिसोरखौ गभर्नमेन्टआ माने आयेनगत भाबै नायगोन होननाय जादों खिन्थु हाइनास केसनि बाथ्राखौ जेबो बुंनाय जायाखै नान हाइनास केसखौल' आयेनगत भाबै नायनाय जागोन होनदों होमब्ला व्हाट एबाउट द क्रिमिनाल केसेस दोज हु आर माने लिंगुइशिं इन द जेल बे एनडिपि केदारफ्रा दा जेलाव जे बिराद माबानानै दं बिसोरनि केसा मा जागोन मानो बुंदिया थारमाने बुंनाय जादों बे सुक्ति गेजेरजों 9.4नि गेजेरजों बुंनाय जादों जे जायफ्रा क्रिमिनाल केस जानाय रन्जन दैमारि आरो बिनि लोगोफोर बिसोर जेलाव थाबाय थानांगौ होननाय जादों बे सुक्तियाव दा बिसोर गवाखै दा बेफोरनो जोंनि दिनै प्रश्न दिफेन बर'आ बे प्रश्नखौ माने दिनै रिप्लाइ होनांगौ आरो बेखौ रिप्लाइ होनो हायाबा दिनै बेहा भट बिनो हानायनि अधिकार गैया आरो रायजोफ्रा बेनो भट नाङा रायजोफ्रा सोंनांगौ जे दिफेन बर'आ नोंनाव जारि कुइसन खालामबाय बड'लेण्ड जुडिसियेल मोनसमनिफ्राय बेखौ मानो रिप्लाइ होआखै रिप्लाइ होगोन फार्स्टआव आरो रिप्लाइ होनो हायाबा नोंहा बर' रायजोनाव माने भट बिनो हानाय अधिकार गैया आरो जोङो बड'लेण्ड जुडिसियेल मोनसआ खुनुदिन जोङो आइ आफा जाम्बा जाम्बिखौ थगायनाय बर' जाम्बा जाम्बिखौ थगायनाय मिसा खोथा बुंनाय जों सैजो खालामा जों गामि सिङाव गोरिब गुन्द्रा आइ आफाजों थांनानै खामानि मावफाग्रा बिसोरनि सुखु दुखुआ जोंनि सुखु दुखु बिसोरनि दुखुनि समाव जोङो अरायबो गसंथायो बिसोरनि निदान समाव जों खैफोद समाव जों अरायबो सहाय खालामो बेनिखायनो जोङो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ थगायनाय मिसा खोथा बुंनाय जों बेखौ माने जों सैजो खालामा जों मालाबाबो गनायनानै लाया बेनिखायनो दिफेन बर'ना जाय थगायबाय जाति फोजोबस्रांनाय जातिखौ थगायनाय बे खामानिखौ बिसोर मावबाय थादों आरो दिफेन बर'आ जे 25 बोसोर माने माबा मावदों होनना बुंदों हारिनि थाखाय मावदों होनना बुंदों गावखौ इलेक्सनाव देरहानांगौ सुजुग होनांगौ होनना बुंदों बे मिसा खोथा बे 25 बोसोर खुनु जाति सेबा खालामाखै जातिनि बेरेखा मावदों जातिखौ गुलाय गुजाय खालामदों जातियाव आलाय सिलाय खालामदों बिसोरो गोरिब गुन्द्राखौ माने गावस्रा गावस्रि खालामदों बिसोरो दा बेनि थाखायनो दिफेन बर'नो भट होनाङा रायजोफोरा उदालगुरि रायजोफोरा दायथ' लानांगौ खुनु दिन बेनो भट नाङा रायजोफोर फाप नाङा रायजोफोर बेबायदि मानसिनो भटहोयोब्ला जातिनि बेरेखा मावबाय बेबायदि मानसिनो भट नाङा जों गुरै खावलायबाय रायजो राजाफोरखौ जाहाथे उदालगुरि रायजो राजाफ्रा रावबो जाहाथे बेनो भट होआ जेबो खावलायहरबाय आरो गोदानै बिसोरो मोनसे पलिसि दिहुनबावो बिसोरो थगायनाय पलिसि बिसोरहा जेबो उफाय गैया दिनै बिसोरहा दिनै माने एजेन्डा गैया बिसोरहा मा एजेन्डाजों बिसोर गामियाव हाबनो बिसोरनि माने बिथांखिया मा दा बिसोर मथ'आ मा दिनै बिसोर बुंनायनि बिसोर जेबो गैला आगोलाव जानाखि माने थगायनानै फैदोंमोन बिसोरो परिबर्तन होननानै बिसोर थगायनानै बिसोर जेनजोब्बाय रायजोफोर बिसोर जेनजोब्बाय दा गोदानै जेननायनि उनाव मा जाखो नै दा मोनसे गोदान मोनसे फर्मुला दिहुनलायबाय बिसोर दा रायजोआव थगायनायनि बे जाहैबाय मा 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलखौ 3 मासनि उनावनो जुदि पार्लियामेन्ट लाबोब्ला दानि बिटिसि सरकारा माने हाग्रामा सरकारा बायसिगोन बे बाथ्राखौ बिसोर बुंदों आरो अब्ला रन्जन दैमारिखौ सिट बानायगोन नैबे बाथ्रा आरोखि बिटिसिआव ओरैबायदि मिसा खोथा थगायनाय खोथा ओरैबो हमनो हाखायो बयबो मिथिगौ रायजोफोर जों दिनै बोफ्लेला बयबो बुंखांखाबाय जे 125 एमेन्डमेन्ट बिलआ जाया बेखौ अलरेडि 2009 मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआ माने रिपर्ट होखाबाय जे डाइरेक्ट फान्डिं बाथ्रा बुंखाबाय 6 शिड्युल माने डिस्ट्रिक्ट काउन्सिलफ्राव माने दारै माने नर्थ इस्टआव 10टा दङ बे 10टा डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव डाइरेक्ट फान्डिं बाथ्रा बुंदों खिन्थु बे डाइरेक्ट फान्डिंआ जाया होननानै माने मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआ बुंखाबाय आरो बे डाइरेक्ट फान्डिंखौ होयोब्ला माने स्टेटफ्रा कन्ट्रलाव थानो नङा आरो माने एगेन्स्ट द स्पिरिट अफ द कनस्टिटिउसन होननानै बुंनाय जादों आरोखि बुंदों आरोखि रिपर्टआव दा गथे माने बे डाइरेक्ट फान्डिंआ जाया बे बाथ्राखौ जों रोखा बुंनो हायो अदेबानि जों जाजानो लुगै जानांगौ खिन्थु जाया रायजोफोर बे मिसा खोथा बुंनायखाय जों बेखौ रिप्लाइ होदों आरो बायगोन होननाय बाथ्रा बेबो बाया रायजोफोर बेयाव डाइरेक्ट माबाफोरनि पन्सायती राज सिस्टेमनि बे पन्सायत माने सिस्टेमखौ जों गोरा खालामनाय बाथ्रा बुंदों दा गथे जाया बेखौ जों गावै बुंनो लुबैयाखै ओमफ्राय लोगोसे रन्जन दैमारिखौ जे सिट बानायगोन होनदों बे रायजोखौ थगायनाय बिस्रा गावसिनि सायाव बिसासानो गैला बिसोरनि लिडारखौ रावबो रायजोफ्रा बिसास खालामला रायजोफ्रा बिसोरखौ रावबो दिनै मानिला गावसिनि गेजेराव माने सोरबा सिप जानो हानाय सोरबा सिप माने जानायनि मोनसे एजेन्डा लानानै बिसोर रायजोनि सिङाव बुंनो हाला दा बेखायनो बिसोर गोदानै दिनै माने रन्जन दैमारिनि नाम लानानै रन्जन दैमारिखौ फाननानै दिनै रन्जन दैमारिखौ सिप खालामनायनि बाथ्रा बुंदों बिसा खोथा रायजोफोर बिसास खालामनाङा बिसोर थगायनायनि मोनसेल' उफाय दा दिनै बे आरोखि माने 125 एमेन्डमेन्ट बिल आरो रन्जन दैमारिखौ सिप खालामनाय बे थगायनायल' रायजोफोर बेखायनो बिसास दा खालाम दा जों बयबो रायजो राजाखौ माने गुरै खावलायहरो जाहाथे माने बिसोरनि खोथाजों रायजोफ्रा जाहाथे सोलिया दिफेन बर' प्रमद बर' उरखावग्रा ब्रह्म बिसोरबायदि जाथियाव थगायसुला जाथि बेरेखा खामानि मावग्रा रावबो गैया आरो एक नम्बर थगायग्रा होनब्ला बर' जाथियाव प्रमद बर' दिफेन बर' सेकेन्डआव ओमफ्राय बेथ' क्रिमिनेल मानसि माबाया उरखावग्रा ब्रह्मआ बे बर' जाथिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनाय सा खोला एनडिपि बिदांबाय नांलाय खमलाय खालामनाय बिएलटि एनडिपि बेबायदि मानसि बे ओंखायनो बिसोर बिसास खालामनाङा रायजोफोर दा आं गुरै खावलायबो बयखौबो जाहाथे बयबो जाहाथे फैगौ जाहाथे भटआव दिफेन बर'खौ फेजेननानै जाहाथे बेखौ रिजेक्ट खालामो बेखौ फेजेनथारो बिनि दायथ' जाहाथे लायो आं बेखौ गुरैनो रायजोफोरखौ खावलायनाय जाबाय रकमखौथ' आं केस होखाबाय दा बे डिप्रेमेसन 1000 कौटि होगोन बे जुदि प्रुफ होनो हायाबा क्रिमिनेला जुदि जरित दंब्ला
आङो बे इलेक्सन गेलेनो हायो नामा बे गुवाहाटियाव फैनानै दिनैहाय मारै गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों बियो बिपिएफआव जे बिराद गाज्रि बुंदों बे बै समाव जों बिपिएफ थानाय समाव हाग्रामा सिरसिब जानायाव दिनै बर' रायजोफ्रा बेखौ खोनायाखै नामा बे मानसिया एथ' गिदिर गिदिर बुंनो हाग्रा बेखौ आखासुआबो सैया बे आसुसो आन्दलन खालामदों जाथिनि थै दंमोनब्ला बे आखासु खालामगौमोन मानो आसु खालामखो बेलाय आरो बिथाङा आखासुनिबो फट'खा सावनाय रेकर्ड दं होमबा बियो आखासुनि बारै बर'मोन ना जोंनि बर' रायजो राजाखौ दिनैहाय बिथाङा गला खालामनो नागिरदों देरहाखांबा गाबोन मानो क्षमता बुबैनि खोथा गैया इस्टिपिनि खोथा गैया बे क्षमताफ्रा दिनै लखिमपुराव जोंहा मेसिन काउन्सिलनि आन्दारावनो बिकेडब्लिउसि जादों बावबो बिटिसिआवबो बिगोन ना अलरेडि बाव आंथ' बुंखाबाय ककेरा आरो गुमाया बे देरहाबाथाय हिन्दु मानसि बाव टिकेट बेंगलि आरो मुस्लिमाव टिकेट गैला बाव बे राजबंसिनि खबजाव थाबाय बेखौ गासिबो बेंगलि मानसिफ्राबो मुस्लिमफ्राबो मिथिखाजोबो जुदि नों केस दंमोनबा रिपिटआनो जानाय नङा रेजिक जागौमोन बेखौथ' नोंसोर बुजिदो केसनि क्रिमिनेल लिरनाय थाखायो थानायाव सोंहैदो नङा होमबा गावहाथ' आं खोनानायाव क्रिमिनेलखौनो माबा खालामबावाखैनो मा होनोमोनलाय फिलाप खालामबावाखै गोजौनि मालाय गोजौनि आखाइ थाबाय नालाय नङाबाथ' बे हाइकर्ट होबानो ओरैनो थाङो दाबो माबाया बुंदों डिसि साबा बुंदों जाहैबाय बे हाइकर्टनि पेपारसो नोंसो हाइकर्टआव थांदो ओंखायनो जोंहा राजा साबा बुंगासिनो दङ जोङो दा बे लास्टआवसो दं राजा साहाब राजीब ब्रह्म बांगाल आरो प्रतिभाजों फाइट जागोन बावखुंग्रि समस्थियाव गोबां बर' बेथ' 100% नोंसोरथ' आं बे रोंसिना मिडियाफ्रा गिनायखायनो बे फाग्ला थासिनां बे मिथियोब्ला मानो 4 बोसोर 5 बोसोरनि सिगां बुङाखै बेलाय दिनैसो माथो हथार गिनानै फाग्ला मानो बिदि मा होनोमोनलाय बिदिखौ फाग्ला थासिनां बुंलाबायखै बेलाय गोरों मानसियालाय बिनि जसा दाबो गोदोबो हाग्रामाखौ बेसेबां राया नोंसोर मिथिगौ नामा ओइ मा भूमि आमार भूमि हाग्रामा खुन हय ओइ भूमि आमार भूमि আপনার হাগ্রামে বিটিআর ভারত আন্দোलन করা একুশে নাইবাय रायजोफोर खोनासंनानै ला आंखौ बर' जाथिखौ आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथाङा शाहरुख रायदांगरा बिपिएफनि केन्डिडेटआ आंखौ जोंनि जातीय संगठन एबंसि नेता लाफाखुल इस्लामखौ बुथारनायाव जड़ित दं होननानै बबेनिफ्राय बे पावार मोनखो सोर बुंदों बेनिलाय बिथाङा जुदि प्रमाण दंबा होफैथों नङाब्ला बेखौ 1000 कोटिनि आङो डिफेमेशन केस होनाय जागोन आङो बे साननै सानथाम जेराव क्षमा बियाब्ला आरो बिथाङा आंखौ गिनानै दिनैहाय गोदाव सोराव बुंदों जुदि सिगाङावनो मिथियोब्ला मानो बुङाखै बेलाय बेथ' केसआ अलरेडि सिबाया सार्चिनानै थांबाय सिबिनिफ्राय देरसिनाबा माबा दंबावो नामा बे होखांनायनि उनाव नाम थाम होनानै थांजोब्बाय बे रुपम भाइया मिथिगोना मिथिया दा आरोबाव बर' जाति आरो मुस्लिम मानसिजों आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथांमोना आरो बेखौ षड़यन्त्र खालामबाय मानो होनोब्ला बे एमएलए जायोबा बियो 100% बियो खामानि मावगोन बांलाबासिफोरनि थाखाय बेखौ आंहा मिथिगौ बियो बिपिएफनि केन्डिडेट नंगौना नङा आं बेखौ सन्देह दं जोंनि पिट्रासना राजाया भाइया बुंदों बेयाव बे बिपिएफनि केन्डिडेट नङा बियो सोरबा थामथि सोरनिबा सिंनिसो केन्डिडेट होननानै पिट्रास बुंनाय बे खोथाया सैथो जागोन बे आंनिबाबो सैथो होमब्ला बेबादि मानसिनो मानो होनो दिनै मुस्लिमफ्रा रागा जोंदों बे मानसिनो मानो होनांगौ सबसे संख्या खमसिन बर'आसो 1 नाम्बार मुस्लिमासो 2 नाम्बार थारावसो राजबंसि बेखौ होनायनि बर' रायजोफ्रा रागा जोंदों बावखुंग्रिया जोंनि मोनसे जारिमिनारि नाम गोदोनि आबौ आजैमोना बेखौ गाखोनानै जाय मानसिया हाजो गाखोनानै फैयो बेखौ पबित्र मानि बे दानिनि नङा बे बावखुंग्रि बादि पबित्र जायगाखौ जोङो गुबुन हारियाव हंगारनो हाया बे गुबुन हारिनो हंगारनो हाया होननानै रायजो राजाफ्रा बुंसोलायनाय आं दिनै केम्पिङाव ओंखारदों आं बांद्राय गिदिरबो केम्पिं खालामाखै जेराव लेंलांदों बाथ' थांदों मालाय रायजोफ्रानो गावसोरनो गोसो जानानै फैदों आं पार्टि गैयै मानसिखौ मानो गिनांगौ आंहाथ' पार्टियानो गैया जेरावबो हारसिंसो आंखौ संदों नंगौ नामा बे नारेंखल बिफाङानो फांब्रै नारेंखल बिफाङानो आंनि मा होनो पार्टि बावखुंग्रिनि रायजो राजाफ्रा गासिबो आंनिनो बे नांगोल बिफांनिनो पार्टि आंहा बावखुंनो पार्टि गैया रायजो राजानो आंनो पार्टि देरहाबायोब्ला इसोरनि अननायाव रायजो राजानि अननायाव आं समान भाबै नायगोन सोरबा इउपिपि सोरबा कंग्रेसर सोरबा बिपिएफ बेनि खोथा गैया गासिबो बुंगोन आंहा दस्रा समस्थिखौ बुंनांगौ गैया आंहा खालि नैबे बावखुंग्रिनि खोथाखौल' आं बुंगोन दस्राखौ जेबो बुङा बावखुंग्रियाव नोंथांनि गोहोखौ नुनानै रुपमरैनो भट होनाया माबायदि गनायथाव जागोन थारमाने खोथा ओरै जाहैदों ट्रेक्टरनि केन्डिडेटखौबो बर' रायजो राजाफ्रा सुखुवाखै ओरै नांगालनि केन्डिडेटखौबो बर' रायजोफ्रा सुखुवाखै ओरै कंग्रेसनि केन्डिडेटखौबो रायजो राजाफ्रा सुखुवाखै दा गेजेर गेजेर अपसन नांगौला मा होनो बे राजीब ब्रह्म बांगालनि सावगारियावनो होथारसै होननानै रायजो राजाफ्रा बुंदों दा खिलिमि खालामाबाथ' आं देरहानाय 100% सिगि दुमखौ खालामाबा दिनैनि दिनाव रुपम रायनि सायाव माबा राहा लागोन नोंथां रुपमखौथ' आं केस होखाबाय दा बे डिफेमेशन 1000 कोटिनि होगोन बे जुदि प्रुफ होनो हायाबा क्रिमिनेला जुदि जड़ित दंब्ला आङो बे इलेक्सन गेलेनो हायो नामा रायजो राजाफोर नंगौ नङा ओंखायनो आरो दा बर' आरो बांगाल माने दावराव दावसि खालामनो नागिरदों आरो बियो मोनसे फर्मुला बायखाबाय खालामगोनबो बियो 100% आंनि मिथिनायाव बिराद गोसो गाज्रि मानसि बे मानो खालामा जानो बिलाय खालामगोन आंथ' बिनि एगेन्सै जेबो बुंफेराखै
दिनै बबेनिफ्राय फैनानै गुबुन बङाइगावनिफ्राय फैनानै बियो बे गुवाहाटिनिफ्राय फैनानै दिनैहाय मारै गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों बियो मिथिदोंबा सिगाङाव मानो बुङाखै सार्सिगानो होननानै थांबाय नंगौना नङा केस दंब्ला आं इलेकसन गेलेनो हायो नामा रायजो राजाखौ मानो बिदि थगायनानै गावनि भटनि सार्थआव बेबादि दुसिनाया बे मुगैजाथाव होननानै आं बुङो जिहेतु नोंथांखौ बेबायदि बुंनाया बिपिएफ दल एबा हाग्रामा महिलारिखौबो बिथांनि आथिङाव बोरमाजों दाननाय बायदि जादों नामा जिहेतु बेथ' बै समाव आङो इयोमोन बिपिएमनि निस्सय मानो जाया जानो फितरास जा फितरासआ बुंखाजोबखाबाय फितरास मेसरासआ बे बुंनाय बादिनो खैथ' सैथो बियो साफ्रोमबो रायजो बिटिआर जेसेबां जनगोष्ठी बर'नि बाराम्भ खालामनानै राभा गार' सावताल आदिबासि नेपालि बिहारि मारवारि मदाहि राजबंशी सूत्रधर राभा गार' नार्जगि बर्मन आरो मुस्लिम सबके मैं आह्वान जनायছো आपनालोके 9 तारिखआव दले दले बयबो नारिखल बिफां होनानै आंखौ देरहासार खालामो आहा पार्टी गैया बे नारिखल बिफाङानो आंनि पार्टी जोङो बे नारिखल बिफाङानो आंनि पार्टी जोंनि पार्टी बाव गासिबो बनगाव समाजनि जेसेबां रायजो राजाफोर दं बावखुंग्रिनि जेसेबां रायजो राजाफोरनि मानसिफोर दं बे गासिबो आंनि जोब बाव खुनु पार्टीनि खोथा गैया समानै नायगोन आं गोजोन्थों